आं बे समाव दंफैयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सोनाब गहपुर हालामाव। बे सोनाब गहपुर हालामनिनो लखिपुर गामियाव आरो बेवहाय जोंनिनो बर' हारिनिनो सासे आबादारिखौ लोगो मोनदों। बिथाङानो जाहैबाय राकेश बसुमतारी। बिथाङा दिनै गोबां बानलु सिब्र आबाद मावनानै दिनै सरकारनि साखरिखौ सोनारालासिनो गावनि गाव आथिङाव गसंनो हादों। बिथाङा दिनै रोजानिबो बांसिन खामायनानै लाखजोंसो बिथाङा बिजनेस मावनो हादों। थ' आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन बिथाङा खै बिगा बानलु सिब्र आबाद मावनानै आरो बेसेबां जौगादों। आं एबार 11 बिगायानो मावदों फ्राय। थ' दा मोजाङानो जादों खेथियालाय जानायालाय बर्थमानथ' थिगानो जादों। आरो जेरै मोननांगौ बिदिनो मोनदों मोननाया माखासेखौ मोनदों नाथाय माखासेखौ मोनथ'वाखै। मोनगोन बेखौ दासो जाफुहांदों माने माखासे माने एसे लेटआव माबानायमोन नालाय। थ' थिगानो जादों जानायालाय देग्लाय। दासिम नोंथाङा बेसेबांसो खामायखो? दासिमावथ' 5-6सो खामायबाय आङो 5-6 लाखसो जेनेबा मोजां। बेसेबांसो टनसो प्रडाक्सन मोनखो नोंथाङा? दा बेखौथ' मोननायाथ' बहुतखिनि मोननायानो जाबाय। दा बेखौ आं बारा एसे माबा लानाय जायाखै बारु। थ' हरनायालाय हरनाय जाबाय बिदिनो बेनो आरो दा बेसेबांसो दंबावो ओरैनो? ओरैनोथ' दा दंबावो आरो खाजेनिबो दंबावो जेनेबा। थ' दा खाखांनायफ्राथ' खागासिनो दा आरो एसे लेटआव खानाया जेनेबा एसे लेटआव माबानाय जायो नालाय खानांगौ जायो नालाय। थ' माखासेखौ खाथ'नाय जायाखै आरो जेनेबा। नोंथाङा जे सासे आबादारि हिसाबै नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन बा मा फोरमायनो सानगोन? दा बिदिनो जेनेबा जिथुनाखि मानसिफ्रा फरायनानै थायो एबा ओरैनो थायो। दा ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा बेफोरखौ एसे मावनानै थानाया मोजां। जेनेबा जिथुनाखि फ्राय मानसिफ्राथ' फरायनायफ्रा जेनेबा साख्रि बाख्रिथ' फ्रायानो नागिरखायो नालाय। थ' बेखौ मोनजासिबाङावनो जिखिनि टाइम दं जेनेबा बेफोरखौ जेनेबा गावनि न'फ्रावनो बा हा एसे थानायफ्रावनो एसे एनै मावनानै लायोब्ला मोजां। गावनिनो जेनेबा एसे खरसा पातिबो ओंखारो बा एबा सोलिनो थाखायबो जायो नालाय। थ' बेफोरखौ बायालासिनो मावनानै लानाया मोजां आरो। माने साखरिफोरखौ सोनारालासिनो गावनि आथिङाव आबाद मावनानै गसंनोबो हायो आरो। हायो। बेनोसै आरो